Hello लोगोफोर welcome back to संसार दैमा new another vlog so लोगोफोर जोङो दिनै गामियाव बैसागु मोसानो नागिरदों आरोना ओमफ्राय नै सेंग्रा सानै दङ बेवहाय नै पुरा आर'नाइनि वास्कट गानदों आरोना ओमफ्राय नै लांगोनाखौ नायलाय ओरैबायदि मोजां नांदों जि समायना बानायखादों पुरा लामानि भिउखौ नायदो ओरैबायदि मोजां नांदों नोंसारा थ' लोगोफोर नायलांबाय थादो बिदिबा गोबाव खालामालासे थाबैनो भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर नै खाम दामगासिनो आं मिथिबावासै बिथाङा खाम दामो होननानै बिजनिनिफ्राय लाबोनाय खामा नै बेनोमोन ओमफ्राय नै एक्टरा जोंना नै सिफुं सुगासिनो नै सिख्लाफोरनि मोसानायखौ नायदो लोगोफोर सेंग्राफ्रा एसे खम जोंना नै फंबाय बिनानाव खाम लाबोनाया नै लोगोफोर प्रितुल गयारि आदामोननि खाम ओमफ्राय सिफुङाबो नै बेनो गराय बिगुरनि जाना नायब्रा मैसो बिगुर जानाय बायदि बेसानाव थान्दा लोंहोयो होननानै ओमफ्राय थान्दा लोंनो जिरायगासिनो गासिबो नाथाय थान्दा लोंदों नै तरमुज जादों जोङो नैथिजा बाबुआ नै पुरा गासिबो जिरायजोबदों आरो नैथिबो नै जादा मेरिन्डारिबो
लोगोफोर जोङो मोसागासिनो आरोना पुरा माथोआ जाला आरोना आंना ओमफ्राय नै बिथिजाय फट' खेबनायनि माबा रायलायगासिनो जों दा बैसागु मोसागानो यो यो हानि सिं पुरा मोसागासिनो आरो नै सिख्लाफ्रा मोजां मोजांथार सोरबा फसायदोंबा बुंना लाखानै बिराद साफा साफा दङ बुंनानै ला जों गोसो बायदि लिरै लिरै हरनो हागोन बै सिगाङाव थांग्रोबाय माखासेफोरा बिराद सुन्दुरि आरोना सिख्लाफ्रा नैबे जोंनि लेजेन्डारि नैबे जोंनि लेजेन्डारि माइरं लाग्रा आरोना बोसोरफ्रामबो बडि लाग्रा इयो नै खरखा लादों आङो लोगोफोर नै सहैग्रोबाय ओमफ्राय मोसागासिनो ओमफ्राय माखासेफोरा फैगासिनो आरो दामखावगासिनो बिथाङा खाम दामगासिनो नै आं बिथांखौ मिथिबावासोमोन खाम दामो ना मायो दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय आरोना बिथांनि खाम दामनाय सोरबा फसायदोंबा बुंना लाखा सिंगेलसो नै बिराद हेन्डसामखा नै बाबुआ जोंना होगासिनो मोसानाया लागाव नै बिथिजाय सोमखोरा
ถึงเสยไปสากูใบบลาดอังหนึ่งเขาละเบอร์หนึ่งเสยMana thar bai le phar mobile au se serang mu da na Nagar tham dam khawa sine bitanga दिनै जाखिनि हाबाय जाखिनि हायो बेखिनिखौ नोंथांमोना दिन्थिबाय थ' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ स' माच जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो बिथांमोननिसिम आंनि गोसो सिंनिफ्राय वान्स एगेन थेंक इउ स' माच टेक केयार लाभ इउ अल बाय बाय